आङो कार्बि आंलंनि खोथाखौ लानानैसो आङो एसे फंनैसो बुंनोसै आरोना। गेमस्रिया जाखिनि खोथा बुंदों दा माने जोंनि कार्बि आंलंआवलायनो फैबा सोरबा माने मानसि बुथारनानै हरग्रानो बे जायगाया। फालतु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना। जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ एक्ट्रिस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारी बर'निनो मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय एक्ट्रिस बेफारी बेखौ आं बुङाखै दे, नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबा मिथिनानै मोनगोन आरोना बेखौ सोर बुंदों। आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेरै मानो फैदों बेखौथ' आं नोंथांमोना बयबो मिथिखाबाय, मानो होनबा नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायनानैसो फैखादों। दा बेयो ओरैबायदि आरोना, दा बे आपडेटआ दाखालि बावैसो माने गेमस्रि दैमारिया कार्बि आंलंआव थांदोंमोन आरोना, मोनसे प्रग्रामनि थाखाय थांदोंमोन जानांगौ। दा बेयाव मोनसे गावनि गारिखौ माने स्क्रेच खालामनायनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरोना। बिनि सायाव कार्बि आंलंनि मानसिफोरा होनना बुंनाय लोगो लोगो दा माने कार्बि आंलंनि गासिबो माने मानसिफोरखौ बुंनाय जायोना, बिनि थाखायनो दा सानैसो मानसिफोरा बिनि सायाव माने रिप्लाइ होदों आरोना। माने बेफोरबायदि बुंनायनि सायाव, मानो होनोब्ला गासिखौबो बुंनाय जायो नालाय मानसिफोरा होननाय लोगो लोगो, बिनि थाखायनो दा दुखु मोननानै माने रिप्लाइ होदों आरोना। आरो कार्बि आंलंनि मानसिफोरालायनो माने मानसि बुथारोबा मानसि बुनानै हरो बेफोरबायदि होननानै बुंदों आरोना। दा बेखौ नोंथांमोना फुल नायलांबाना मोजाङै मिथिनानै मोनगोन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना। आरो नोंथांमोना जेसेबांखिनि आंनि भिउवार्सफोर दङ नोंथांमोना कमेन्ट खालामलाय, बबेनिफ्राय नायो, बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहर आरोना। बेनिफ्राय आङो मोनसे चेनेलनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होगोन आरो टेग खालायनानै होफागोन आरोना। नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानै लायोबानो जाबाय आरोना। साबस्क्राइब खालामाखैबा बिदिब्ला फार्स्टआवनो नायनानै लाबानो जाबाय गेमस्रि दैमारिखौ मा बुंदों नोंसोर आब' सानैया आरो नैबे आदाया। नोंथांमोना नायग्रो। आङो कार्बि आंलंनि खोथाखौ लानानैसो आङो एसे फंनैसो बुंनोसै आरोना। गेमस्रिया जाखिनि खोथा बुंदों दा सोरबा माने बिराद कमेन्ट होसोदों आरोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव। माने जोंनि कार्बि आंलंआवलायनो फैबा सोरबा माने मानसि बुथारनानै हरग्रानो बे जायगाया, बेबायदि होनना बुंदों। ओमफ्राय आरो सोरबाया बुंदों जे बे माने कार्बि आंलंआ खना गफाखाय जेबो सिभिक सेन्स गैयानो। होमबा बेफोरबायदिखौ नुयोबा सोरनि गोसो कार्बि आंलंखौथ' माने मा बयबो कार्बि आंलंनि मानसिफोरखौथ' बुजायनाय जाबायना, बर' मानसिफोरखौ, आरो बर' मानसिखौ थांखिनानैसो खोथाखौ बुंनाय जाबाय। ओमफ्राय भिडिअनि लास्टाव नायोबा गेमस्रि फंबाया बुंदों जे सोरबा उन्दै मानसियासो बे गारिनि स्क्रेचखौ बिदि बानायदों होननानै। मानोथो बेबायदि कार्बि आंलंखौ दुसिगो दे, आं बिराद माने बोरैबा मोनदों आरोना। मोजां मोना नङा, जोङो बिराद मोजां मोनो दे गेमस्रि नोंखौ, नाथाय बेबायदि बुंनायखौ आङो साबजानाय मोनासै। आरो बेयाव जोङो अकल बर'ल' नङा, बे हलि मेलायाव मेरला कार्बिबो दं, जोंनि बाङालि असमिया मानसि मेरला दखानारिबो होयो आरो बिसोरनि उन्दैफोराबो थांफालाबायो। दा बेयाव सोर सासेयाबा बानायखो, उन्दैयाथ' बानायदों होनदों, दा सोर उन्दैया बानायदों, बर' गथ'आ बानायदों ना सोर बानायदों, बिदि माने कार्बि आंलंखौ नाम थांखिनानै जेनेबा जोंखौ बयखौबो बेबायदि बुंनायखौ आं साबजानाय मोनाखै। स' कार्बि आंलंनि रायजोफोर नोंसोर मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। एक्ट्रिस सेलिब्रिटी बेफारी फायखारि मिस गेमस्रि दैमारी बिथांनि सायाव आं दिनै बे भिडिअखौ लाबोनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा साननै सिगां बा सानसे सिगां मोनसे पस्ट होदों, जाय पस्टआव बिथाङा बुंदों बिथांनि गारिखौ कार्बि आंलंनि मानसिफ्रा स्क्रेच खालामनानै हरदों। स्क्रेच खालामदों थिगानो दं, सोर खालामदों? ना गासिबो कार्बि आंलंनि मानसिफ्रानो नोंथांनि गारिखौ स्क्रेच खालामनानै हरबाय नामा? जायनि जाहोनाव नोङो गासैबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ माने फानदों, माने गारि स्क्रेच खालामग्रा होननानै नोंथाङा बुंदों। बेथ' नोंथांना मोजां जायाखैना। मा हिसाबै बुंनो हाखो नों कार्बि आंलंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि? सोरबा खालामदों, नोंथाङा सासे सानैखौ थांखिनानै बुंजायो। डाइरेक्ट बेफोरबायदि कार्बि आंलंनि बर' होननानै नोंथाङा बेफोरबायदि बुंनो हाया। एक नाम्बार गोरोन्थि। बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरनिसिम। बेखौ हले आं डाइरेक्ट होनखायो। आरो नोंथाङा बुंदों एथ' हिंसा खालामो नामा?
नोंथांखौ कार्बि आंलंआव रावबो हिंसा खालामग्रा गैया आरो कार्बि आंलंनि मानसिफ्रा बेफोरबायदि हिंसा हिंसि थाया आरो खालामा बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै लानाया गाहाम आरो मोनसे खोथा बिथाङा मा बुंदों माइन्ड गैयै ब्रेन गैयै खर'आव गोबोरखि गोजा आरे खर'आव गोबोरखि गोजाब्ला ब्रेन गैयैब्ला माइन्ड गैयैब्ला नोंथाङा कार्बि आंलंआव दखान होफैदों नोंथांनि दखानाव थांनानै नोंथांखौ इसिबां मोजां आब' होननानै सनमान लादों मान होदों नोंथांजों फट' खेबजादों सेल्फि लाजादों नोंथांजों भिडिअ बानायजाबदों माइन्ड गैयाब्ला ब्रेन गैयाब्ला नोंथांखौ बोरै इसिबां मोजां आब' होननानै रेसपेक्ट होखो ब्रेन गैयाब्ला नोंथांजों माबोरैहाय एथ' मोजां रायज्लायनानै नोंथांजों सेल्फि लाजाखो नोंथाङा दिनै बेखौनो माने जाय मानसिफ्रा नोंथांखौ इसिबां मोजां रेसपेक्ट होदों मान सनमान होदों बैफोरनि मान सनमानखौ नों दिनै जाबाय कार्बि आंलंनि मान सनमानखौ नों जाबाय जेनेबा जानाय बादियानो जाबाय जायनि जाहोनाव नोङो कार्बि आंलंनि बर'फोरखौ बखिलांबाय इसिबां मानि नों इसेबो सानाखिसै जे आंखौ इसिबां मान सनमान होदों सासे सानैया खालामबाय हिसाबै नोङो एसे नैबेहाय साननांगौमोन ना दा माइन्ड गैया होननानै सोरखौ बुंखो नोंनावसो माइन्ड गैया दा नोंनावसो ब्रेन गैया जायनि जाहोनाव नोङो एसे फिसा खोथाखौनो इसिबां गिदिर इस्यु खालामदों ससियेल मिडियायाव हगारदों हा बेनि थाखाय नोंथाङा इसिबां मानि बेफोरबायदि गिदिर इस्यु खालामनाङामोन जायनि जाहोनाव नोंथांनि गारिया स्क्रेच जादों हा थिगानो दं आरो लास्टआव मा बुंदों लास्टआव मा बुंदों नोंथाङा सोंनायाव साला गथ' मानसिफ्रासो खालामदोंमोन आरे गथ' मानसिफोर खालामनायानो नोंथांनाव एसेबां गिदिर दाय जाबाय नामा बे गथ' मानसिफोरा मा बुजिनो बिसोर जेखौ मोनो बेखौनो खालामगोन ना आरो नोंथांनि गारिनि इसेबां गाहायावसो जादों आरो बे खामानिखौ गथ' मानसिफ्रासो खालामगोन दिनै नोंथाङा इसेबां मानि गथ' मानसिफोरखौ इसेबां माने गिदिर बाथ्रा जाय बाथ्राया ननसेन्स होनजायो नोंथांनि बुंनाय गासिबो बाथ्राफोरखौ आं दा ननसेन्स होनगोन नोंथाङा ननसेन्स जायनि जाहोनाव नोंथाङा बेफोरबायदि खोथाखौ बुंनो हादों मिस गेमस्रि दैमारि आरो मा बुंदों लास्टआव मोजां गियान होनो रोङै बिमा बिफानि गथ'फ्रानो बेफोरबायदि जायो कारेक्ट खोथाया कारेक्ट नोंखौनो नोंनि बिमा बिफाफ्रा मोजां गियान होनानै मोजां खाङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि जाला माला खोथा बुंग्रा जादों नोंनि नोमा नोम्फायाबो नोंथांखौ मोजां गियान होनानै खांनायमोनब्ला नों दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन बुजिबायना कारेक्ट खोथाखौनो बुंदों नोङो बिमा बिफाया मोजां गियान होनानै गथ'खौ फोरोङोब्ला बेफोरबायदि जानाय नङामोन नोंसिनि नोमा नोम्फायानो बेफोरबायदि नोंखौ मोजां गियान होनानै खांनो रोङाखै जायनि जाहोनाव नों दिनै बेफोरबायदि खोथा बुंलाबायग्रा जादों इउसलेस माइन्डलेस नोंनो स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आं जोबोद रागा जोंदों दै बेफोरबायदि जाला माला बुंलाबायनाङा सासे सानैनि थाखाय फुरा डिस्ट्रिक्ट एबा जिल्लानि मानसिफोरखौ बेफोरबायदि बुंलाबायनाया खिन्थु जोबोद गाज्रि जादों निमाहा बिनांगौ गेमस्रि दैमारि अके दिनै भिडिअ बेखिनियानो थेंक इउ हालथु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ गोबां मानसिफ्रानो एक्सन भिडिअ लाबो बुंबाय थानायखाय आङो लाबोनाय जाबाय लोगोफोर हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि कार्बि आंलं जाम्बुगुरि गामियाव बोसोरफ्रोमबो माने मोनसे मेला गिदिरनो फाथियो ओमफ्राय बेयावहाय सिंगारबो लिंहरनाय जायो बेयाव जोङो देग्लाय नितामनि सिंगारखौ लिंहरनाय जादों ओमफ्राय बे मेलायावहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय दखान होफैयो आरोना ओमफ्राय जों जायखौ फेमास जोंथ' सिनायखायो बयबो आब' गेमस्रि आरो आब' मिथिंगा बिसोरबो दखान होफैदों आरो बे आब' मिथिंगाखौथ' मिथिखायो बे जायगानिनो मानसि ओमफ्राय बेनाथ' जेबो प्रब्लेमखौ जों नुनो मोनाखै नाथाय आब' गेमस्रिखौ मोनसे प्रब्लेम जानाय नुनो मोनदों ओमफ्राय बेना गारिया माने जायफ्रा मिथियो सिनायो बेनि भिडिअखौ नायो नुखादों जानो हागौ माने बेना गारिया ओरै स्क्रेच जाजोबदों होन्दों आरोना माने जोंबो नुदों भिडिअखौ नायनानै दुखुबो नांदों खिन्थु बेयाव जोङो आब' गेमस्रिखौ माखासे बाथ्रा माने बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरोना
बे कार्बि आंलंनि मानसिफ्रा मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना भिडिअ थांना नायबा नुगोन फुल भिडिअखौ नायबा नुगोन आरोना फालतु साला गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो बिदि खालामजायो नामा सोरबा थाइसे थाइनैनि मोननाय बुस्थु नङा न' फालतु साला मोजां मानसि गैया नामा बेयावलाय दाबायदियाव जेनेबा जोंबो नोंसोरनि जायगायाव बा जेनेबा उदालगुरि जायगायाव थांनानै माबा मोनसे प्रब्लेम जाबोयोबा माबा मोनसे प्रब्लेम खालामनानै हरबा बे जायगानि मानसिफ्रा मोजां नङा नामा गासिबो बिदिनो गोजा नामा बुङोब्ला बै जायगानि मानसिफ्रा माने गाज्रि मोनगोन आरोना दुखु मोनगोन आरो बेफोरबायदि बुंनो नाङामोन बेखौ आङो सानदों आरो सब जायगायावनो मोजां आरो गाज्रिया थाखायो माने जोंनि जायगायावल' गाज्रि मानसि दं बे नङा नोंसोरनि जायगायावबो गाज्रि मानसि थागोन थिग बिदिनो जोंनि जायगायावबो साफा सानै माने सब जायगायावनो मोजां आरो बेयाव जोङो खोनानो मोन्दों बे भिडिअनि गेजेरजोंनो सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननाय खोनानो मोन्दों गावनि फंबायनि खुगानिफ्रायनो ओमफ्राय बेयाव बुंदों बियो गथ' मानसिबाबो जेनेबा सोरबा बादा होनो हायामोन नामा ओमफ्राय नों नुनाय मानसिखौ खालामनायखौ नुदों गथ'आनो जा जियानो जा बिमा बिफाफोरा मोजां गियान होनो रोङिनि गथ'फ्रानो बिदि जायो ओमफ्राय गथ' मानसियाथ' मोजां गाज्रि जेबो मिन्थिया नालाय बिसोरथ' दुस्थ'खौ मावखायो मिन्थिखागोन नोंस्रानि न'आवबो बाबुमोन थागोन उन्दै उन्दै गथ'फोर थागोन बिसोरथ' मोजां गाज्रि जेबो मिन्थिया जेनेबा दुस्थ'खौथ' मावखायो गथ'फ्रा उन्दै गथ'फ्राथ' जेबो मिन्थिखाया थिग बेयावनो बिदि मावदोंबो जानो हागौ आरोना ओमफ्राय बिमा बिफाया जेनेबा मोजां सोलोङाखै नामा बे बिमा बिफानि खारनावनो जायो बेफोरबायदि खोथा बुंदों आरोना ओमफ्राय माखासे खोथाखौ साननो थाङोब्ला जों जाखिनि गोरोन्थि मावोना बिमा बिफाखौल' दाय हमबाबो जाया आं मोनसे खोथाखौसो बांसिन दुखु नांदों आरोना जेनेबा नोंथ' रागा जोंनानै बुंबाय बायदिसिना खोथाखौ जेनेबा खारबां बेनि मानसिफ्रा बिदिसो नामा मोजां गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय आरो कमेन्टआवबो माखासे मानसिफोरा माने अबे जायगानि मानसि बेखौथ' मिन्थिला सोरबा माने गपिनाथ नार्जारि ना सोरबा गामि गफानि मानसिखायनो सिभिक सेन्स गैया नामा बेफोरबायदि खोथाखौ बुंदों आरोना कार्बि आंलंनि मानसिफ्रा बिदि बुंथारदों आरो कार्बि आंलंनि मानसिफोरखौनो बुंजोब्बाय अब्ला बयबाबो दुखु मोनखागोन बेनिखायनो जाय खालामदों बेखौल' बुंनांगौ आरोना सोर खालामदों बेफोरबायदि खालामनो मोनामोन बेफोरबायदि खोथा बेफोरनि सायाव भिडिअ लाबोनांगौ आरोना माने जायगाखौ लानानै ओमफ्राय आरो मानसिफोरखौ बयखौबो लानानै बिदि बुंनो नाङामोन गोबोरखि गोजा खर'आवहाय बेबायदि खालामनो नाङा आरोना जोंनि बर' मानसि जानानै बर' मानसि फैनायखौ थाइबाबो फैला दखान होनो आरो मोनसे खोथा बर' मानसि होननानै जोंनि जायगायाव बर' मानसिल' गैया गोबां हारिनि मानसि दङ कार्बि बाङालि आदिबासि गासैबो हारिनि मानसियानो दंजोबो जोंनि जायगायाव आरो नोंखौ बर' होननानै बै गथ'आबो बर' मानसिनि गारि होननानै बिदि खालामाखै बे गथ' मानसिया सोरबा बर' सोरबा कार्बि होननानै बिदि खालामनो होननानै खालामा गथ' मानसिया दुस्थ' जाखायो नालाय गथ' मानसिया खालामबाय बेखौ माने नोंबो मिथिखादों माने जोङो भिडिअनि गेजेरजोंनो मिथिखादों सोरबा गथ' मानसिसो खालामदों होननानै गिदिर मानसियाथ' खालामाखैना बेखौथ' नों मिथिखाबाय अब्लाबो जायगानि नाम लानानै बेफोरबायदि बुंनायखौ जों गाज्रि मोनदों आरो बेनोसै बाय बाय